बिजाथि सायख'बाय एसे माबा जाबाय थादोंमोन देरि जाबाय थादोंमोन दिनै जाबाय खुलुमबाय रायजोफोर गिबियाव पि थांखि ब्लग इउट्यूब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। भिडिअखौ माब्लाबाबो जोबजासे नाय अब्लासो लास्टआव मा बुङो बेखौहाय बुजिनो हायो। दानिया फैदो गाइस, जोङो आरोबाव गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैनाय जाबावबाय। गाइस, जों मिथिगौ बिटिआरनि जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बिसायख'थिनि बारा बारगासिनो दङ, नंगौना नङा? दा फाइनालि मोननैबो पार्टिनि बिजाथिखौहाय सायख'नायखौहाय जोङो नुनो मोनबाय आरो लोगोसे बिजाथि गथायनायखौबो जों नुनो मोनदों। इउपिपिएल पार्टिनिफ्राय जोङो निर्मल कुमार ब्रह्मखौहाय जोङो नुनो हादों आरो ओरै फारसेथिं जों नुनो हादों बिपिएफ पार्टिनिफ्राय सुद्ध कुमार बसुमतारी। दा जों नुबाय फाइनालि मोननैबो पार्टिनिफ्राय बिजाथिखौहाय फसंबाय, मोननैबो पार्टिया ना। दानिया सोर मा बाथ्रा बुंदों बेखौहाय जोङो एसे खोनासंनानै लानि। गिबियाव आङो नोंथांमोननोहाय इउपिपिएल पार्टिनि निर्मल कुमार ब्रह्मआ मा बुंदों बेखौ नोंसोरनोहाय भिडिअनि गेजेरजोंहाय हगारनानै होनाय जासिगोन। खोनासंदो बिदिब्ला। जोंना सिडली समस्तिया एक्सेस नं सिडली समस्तिया गोबाव बोसोर माने गोग्लैसोनानै थादोंमोन। बिपिएफनि 17 बोसोर आमोलाव जेबो खामानि मावाखैमोन। जाय प्रतिनिधि जानानै थांदोंमोन सासे बिथाङा मावनो हायाखैमोन, मावाखैमोन। गोसो जानानै मावाखै ना माबा खारनाव मावाखै बेखौ आं मिथिस' हाया। नाथाय थांनाय बाराव इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारीया देरहाखांनायनि उनाव गोबां बे ओनसोलाव खामानि मावदों, दलां लुफुंदों, दै खुरखानायफोरखौ होबथादों, लामा बानायदों, गोबां मडेल अंगनाबादिनि न'फोरखौ लाबोदों आरो गोबां खामानि बे जों बुंस'हायै नुस'हायै खामानिफोरखौ मावबाय थादों। बेनिखायनो एबार जि आद्रा थानाय खामानिफोर दङ बे खामानिफोरखौ मावनो थाखाय आंनि थाखाय रायजोफोरनिफ्राय आशीर्बाद नांगौ, रायजोफोरनि सहाय सहजुगिता आंनो नांगौ आरो आंबो रायजोफोरजोंनो थानानै आद्रा थानाय खामानिफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो बेखौ आं इसोरनि खाथियावबो आर'ज गाबो आरो रायजोफोरनि खाथियावबो आं मदद लुबैयो। अब्ला जों मिथिबाय ना गाइस, जोंनि सिडली बियाबनि सिङाव थानाय जि मासिया खालि जानानै दङ बेखौहाय सुफुंनो थाखाय जयन्त बसुमतारीनि सारनि जायगायावहाय आबुं खालामफिननो थाखाय सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि बिजाथिखौहाय इउपिपिएल पार्टिया निर्मल कुमार ब्रह्मखौहाय सायख'बाय। दा बिथाङा बुंबाय थारैनो देरहाथारगोन ना। कनफिडेन्टलियै बिसोरो साहसि जानानैनो बिसोरो गोसो खुसियै बुंबाय देरहाथारगोन। दा बेसेबां भट लानानै देरहागोन बेखौबो बेयावहाय जोङो खोनानो मोनखाबाय। अब्ला नायनोसै रायजोफोर, फैबाय थानाय समा फैगोन नभेम्बर दाननि 13 अक्ट' खालिनो बे बिसायख'थिया जागोन, नंगौना नङा? अब्ला बिसोरखौहाय मासियाव फज'नांगौआ रायजो राजाफोरनिसो दायित्व'। दा सोरबायदि सरकारखौहाय रायजो राजाफ्रा मोजां मोनदों बेयो गासैबो रायजो राजानि सायावसो सोनारगोन। दा निर्मल कुमार ब्रह्मखौहाय जयन्त बसुमतारी सारनि जायगायावहाय जि खालि जानानै थानाय जायगा बेयावहाय सुफुंनांगौआ रायजो राजाफोरनि सायावसो ना। दानिया फैदो जोङो बिपिएफ पार्टिनि सुद्ध कुमार बसुमतारी सानैबो बिजाथिनि मुङा कुमार थादेरजोब्बाय दै। बे कुमारा बबेनिफ्राय फैखो नोंथांमोनासो मिथिसिगौ आरो कुमारखौ मानो लानाय जाखो बेखौबो नोंथांमोना मिथिसिगौ। जानो हागौ कुमारा टाइटेला बर'फोरनियाव गैयानोखा, थेवबो जों सासे सानै मानसिफोरनि
नामावहाय नुनो मोनदों कुमार टाइटेल थाफादेरनाय ना दा सानैनियाबो कुमार बेनिखायनो आं सानो रायजोफोर नोंसोरो भट होनाय समावहाय गोनो गोथो जानो नाङा कनफिउज जानो नाङा निर्मल कुमार आरो शुद्ध कुमार ना सानैबो कुमार दा नामा आलादा आलादाखा टाइटेलाबो लास्टआव आलादाखा बेनिखायनो मोजाङै नायनानै भट होलायब्लानो जाबाय जाहाथे डाउट जायै बायदि ना जों अब्ला खोनासङोसै बिपिएफ पार्टीनि शुद्ध कुमार बसुमतारी सारा मा रायजोनि सिगाङावहाय खेंफोरथि होदों फै अब्ला खोनासंदोनि बिजाथि सायख'बाय एसे एसे माबा जाबाय थादोंमोन देरि जाबाय थादोंमोन दिनै जाबाय फाइनालि बिराद गोजोननाय थाबाय जोंनि चिफ सारसिम जोंनि पार्टीनि प्रेसिडेन्ट सारसिम आरो रायजोफोरनि उपरावबो आं माना थाबाय हामलायनाय थाबाय रायजोफ्रा बिराद खस्थ' खालामदों बिराद बुंदों गेलेथारनांगोन बेबायदि बेनिखायनो माबायदि आसा खालामदों सार देरहानांगोन ना देरहाखागोन नोंसोर मा नुदों नोंसोर माबायदि नुदों बुंलाय नोंसोरथ' बिराद सिङाव थायो मिथिजोबो माबायदि नुदों नोंसोरलाय फिगारनि खोथा बुंनांगौ माबा फिगारखौ बुङोबा एसे दुगा जायो इसिबां भट मोनगोन इसिबाङाव जों देरहागोन बुंजाया जोङो अनेस्टलि गेलेगोन आरो जोङो मेजरिटि माने दस्रा दोलोनिफ्राय जोङो बारा भट मोनगोनखौ जों नुबाय थादों गतिके जों देरहागोन इसिबां हाजार मोनगोन इसिबां लाख मोनगोन आं बेखौ बुङा दिनै खिन्थु मोनगोन रायजोफोरनि अननायखौ बिराद मोनबाय थादों बयबो दोलो ओंखारदों बिपिएफनिल' वर्कार्स नङा दस्रा दोलोनि मानसिफ्राबो बिराद एखेबारे ओंखारजोब्बाय आं नाम लाला दस्रा दोलोफोरनिखौ आरो छात्र संगठन बिसोरबो बिराद लोगो लागासिनो दङ बिसोरबो भट होगोन होनदों गतिके आङो साबसिन नुदों एबार बुरजा मोनगोन जोङो अब्ला जों बिनिफ्रायबो खोनाबाय बिपिएफ पार्टीयाबो देरहाथारगोनखौ आसा खालामदों नाथाय बिपिएफ पार्टीनि जि बिजाथि फसंजानाय शुद्ध कुमार बसुमतारी सार बिथाङा गोसोआवहाय एसे गिखांनाय फैदों आरो बिथांनि बुंनाय रावानो फोरमायो दे बिहा डाउट दङ देरहागोन ना देरहाया बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय क्लियारलि बाथ्राखौहाय बुंनानै होनो हायाखै जाहोना जाहैबाय बिनि गोसोआवहाय एसे डाउट दङ बिपिएफ पार्टीया जेनगोन ना देरहागोन बिनि थाखाय बिसोरहा एसे डाउट दङ बिनिखायनो शुद्ध कुमार बसुमतारी सारा एसेबां बाथ्राखौहाय क्लियारलि फोरमायनानै होनो हायैखौहाय जोङो नुनो मोनदों दा रायजोफ्रा सोरखौ सायख'दों फैबाय थानाय 13 अक्ट' नभेम्बर दाननि 13 अक्ट' खालार खालि जि बिसायख'थि उफ्रा बिसायख'थि जागोन बे उफ्रा बिसायख'थियावहाय सोरबायदि पार्टीनि लिडारखौहाय रायजोफ्रा सोसननो सानदों बियो नोंथांमोननिसो गोसो नंगौना नङा गासैबो नोंसिनि सायावसो नोंसोरो सोरखौ मोजां मोनो फैबाय थानाय समखौ नेदो आरो भटखौ होनानै सोरखौ देरहाहोनो गोसो देरहाहोब्लानो जाबाय आंनि नोजोरावहाय उफ्रा बिसायख'थिनि जि बिजाथि फसंनाय आरो जि मासिखौहाय खालि जायगाखौ सुफुंफिननांगौ बेखौहाय सुफुंनांगौआ नोंथांमोननि सायाव ना आरो दानिया जों फैदो इउपिपिएल पार्टीया देरहानायनि सिगां समाजावहाय थाबायथिंनानै ना स्ल'गान होबा बायदोंमोन नखर हारिखौहाय गेरेमसा संसार दालांगोन बर' हारिनि गेजेरावहाय सनानि संसार बेफोरबायदि बाथ्राफोरखौहाय बिसोरो पावारनि थाखाय बुंदोंमोन ना साफ्रोमबो बिसायख'थि गेलेगिरि पलिटिशियानफ्रा बे बाथ्राखौहाय बुंखायो जाथावै बाथ्राखौबो बुङो जाथावना बाथ्राखौबो बुंखायो बिसोरो इम्पसिबोलखौबो पसिबोल खालामनानै होखायो दा बे बाथ्राखौहाय लानानै रिहन दैमारि सारमोना जावले जावखांबाय थायो नखर साख्रि होगोन सारा मिथिखायो नखर बबेबा मोनसे स्टेटआ माब्लाबाबो साख्रि होनो हाया आरो जोंनि स्टेटआनो नङा दासिमबो बर' हारिहा स्टेटआनो गैया
अब्ला बबे पावारखौ लानानै न'खर न'खर साख्रि होनो बै समाव हाग्रामा महिलारिया सासे पावारफुल लिडारमोन थेवबो बिथाङा न'खर न'खर साख्रि होनो हायाखै आरो इन्डिया सरकाराबो न'खर न'खर साख्रि होनो हाया आरो न'खर न'खर साख्रि होनाय बाथ्राखौथ' बाथो सोरबा इडुकेटेड जानानै डिग्री कमप्लिट खालामनानै थानाय मानसिफोरनोनो साख्रिखौ होनो हायाखै आरो सोरनिबा न'खराथ' साख्रि लाथावना मानसियानो गैया अब्ला माब्रै न'खर न'खर साख्रि बेखौथ' एसे नोंथाङाबो बुजिथारखानांगौ नाथाय बुजिब्लाबो बुजियै बायदि रायजो राजानि सिगाङाव गावसोरखौहाय साधु दिन्थिनो थाखाय बे बाथ्राखौ जावखांबाय थायो गाइस दा नोंथांमोनासो मा सानखो आंनि मथेब्ला रिहन दैमारि सारमोन बायदिया 17 बोसोर सरकार सालायखांनायनि उनावहाय जेननानैहाय बिसोरो देरहानाय मानसिफोरखौहाय सापर्ट खालामनांगौमोन दा बिथांमोना बुद्धि होयोब्लासो बै गोदान जि जोनोम जानाय बिसोरो गियान मोनो नंगौना नङा दानिया फैदो ओरै फारसेथिं बिक्रम दैमारिनि एसे बाथ्राखौबो सावरायदिनि बिथाङा 17 बोसोरसिमावहाय हाग्रामा महिलारिजों थाफानानैहाय सासे ठिकादार महरै खामानि मावबोबाय नाथाय बिनि सोमोन्दै बिहा जेबो फोरमान गैया आरो ठिकादारावहाय मा खामानि मावदोंमोन बिनिबो बेहा जेबो दिनैसिमबो आइडेन्टिटि गैया दा बिथाङा बुङो मोनफ्रोमबो बाथ्रायाव बुङो दै बियो रन्जन दैमारि सारखौहाय लाफानानैहाय बाथ्रा बुङो बेयावनो आं बिथांखौहाय गोरोन्थि मोनो जुदि बिथाङा रन्जन दैमारि सारखौ एसेबां अनो एनडिएफबिफोरखौ एसेबां अनो आरो बै मार्टियार्स जानायफोरखौहाय एसेबां अनो अब्ला नोंथाङा नोंनि बै 17 बोसोर ठिकादार मावनानै जमा जानाय रांफोरखौबो एसे अनसुंथाइ हो आरो लोगोसे इउपिपिएल सरकारजों नोंथाङा गोरोबनानै खामानि माव रन्जन दैमारिजों लोगोसे बिनि जेलनि मानसिफ्रा गनाय बायदि दा नोंथाङा बिपिएफ पार्टियाव दङ नोंथाङा अपोजिशन पार्टियावसो दङ आरो बिपिएफ पार्टिनि सरकारानो रन्जन दैमारि सारखौहाय जोबनायाव मदद खालामदों अब्ला नोंथाङा मा बेयावहाय रायजो राजानि सिगाङाव लेक्सार होखो नोंगौ सोर मिथियै दङ बाहाय मोनथिजोबो बिनि अनगायै नोंथाङा गस्पेल मेथाइखौनो कन्टिनिउ खालामबाय था मान सन्मान मोनगोन समाजजों बाख्नायजागोन रायजो राजाफोरजों बाख्नायजागोन नोंथांखौ रंगुल बर' बिथाङा मा बुङा नोंथाङा ससियेल मिडियायाव ओंखारनोनो लाजिनांगौसो जोङो दिनै ससियेल मिडियायावहाय ओंखारनानैहाय बिनि बाथ्रा बुंनायफोरखौहाय लाजिनायसो मोनो आंबो सासे ख्रिस्टियान दा ख्रिस्टियान सोदोबखौ लानानै रंगुल बर' सारा नोंथांखौहाय गोबांथार बाथ्रा बुंदों लाजिखोना लाजिदिया जोंबो लाजियो जोंबो सासे ख्रिस्टियान हिसाबै लाजियो दा ख्रिस्टियानावहाय बेफोरबायदि खामानि मावनायखौहाय गासैबो गेरेन्टि होननानै सानो अब्ला बिक्रम दैमारि नोंथाङा मिथिखायो गस्पेल मेथाइबो खनो आरो गिर्जा एरियायावबो थाङो प्रग्राम एरियायावबो मेथाइ खनो अब्ला बेसेखिनिखौ मानो बुजिया बे पलिटिक्सजोंहाय सिथाबनायनि अनगायै नोंथाङा सिंगार जा गस्पेलनि सिंगार जानानैहाय खामानि माव थोजासे मोनखाबाय 17 बोसोरावहाय बेनो थोबाय होननानै साननानै ला दा रायजो राजाफोरनि साव दालासै नोंथां आंनि मथेब्ला बेनो दिनै नोंथाङा जुदि रन्जन दैमारि सारखौ बख'नायाव हेफाजाब होथारगोन होननानै सानोब्ला अब्ला नोंथाङा एक्स एनडिएफबि फरामजोंहाय लोगो लानानै खामानि माव बिथांमोना बेयाव बिसोरखौ बख'नायाव मदद खालामगासिनो दङ गगासिनोबो दङ आरो गनायनि लामायावबो फैगासिनो दङ स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नाथाय बिक्रम दैमारि नोंथां सोलायनो नाजादो आरो रिहन दैमारि सार नोंसोरबो जेनखानाय हिसाबै
सालायबाय थानाय सरकारफोरखौ मदद खालामनो नागारै रायजो राजाफोरखौ एसेबां आन्दाय होनो नाङा। दिनैनि जुगावहाय गासैबो गोरों गोराजोबखा, गासैबो मिथिजोबखायो। बेनिखायनो एसेबां सिगांनि बायदि 100-200 होनानैहाय बायजानाय नङा दानि रायजो राजाफ्रा। भिडिअआ बेसेखिनियानोमोन गाइस। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो, गावनिनो बर' फिसा होननानै। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।